खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। परबतजरानि हायाव थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनो लानायनि सायाव खुद्रिसारदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि बेन्दोंआव थानाय माखासे गामिया आदानिनि थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनो गोनां गासै 3400 बिगा हानि गुवार बिथिङाव फाग्लिजरा पार्ट 2 बर' गामि आरो खालपानि गामिनि गोबां नखरफोरा थार्मेल पावार प्रजेक्टनि कम्पानिनि मावसालि लुयोब्लानो बैफोर मख'नाय गामिनि नखरफोरा खारनो गोनां जागोनखौ लानानै आरो गोबांथार बारि बागान माइ गायग्रा हा बेफोरखौ लानानै फाग्लिजरा पार्ट 2 गामिनि रायजोनि नब्लाङाव जथायै खुद्रिसारदों गामिनि थागिबि गोबां रायजो राजाफोरा। नंगौ बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैदों वार्किं प्रेसिडेन्ट बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि आफादगिरि दावराव देखेब नार्जारी आरो अल बड' सेनियर स्टुडेन्टशिप फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांजों लोगोसे बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि हरिश्वर ब्रह्मनि अनगायैबो गोबां परबतजरा बर' समाज आफादनि नुजाथिनायजों आरो गोबां रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानानै खुद्रिसारदों। नैबे बासबारिनि माने सुखि दुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 2 आव जों दंफैयो। दा खालपानि जायगा बियो ओमफ्राय बे जायगायाव आदानि कम्पानिया 3600 बिगा हा बेयाव आवग्रिनानै लानो नागिरदों आरो बिसोर बेखौ लानो नागिरनाय खारना जाबाय बेयाव फर्मेल पावार प्रजेक्ट APDCL नि आन्दाराव लुनो नागिरदों आदानिया। दा बे जायगाया गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेलफोर बेयाव दङ माने हा हु लानानै माइ आबाद खालामनानै दङ हाग्रायावबो एफा एनै बिदिनो न' लुनानै थाबोदों आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिनि मानसिफोर दं बे जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो। दाउथे बे जायगायाव आदानि कम्पानिया जे हा लाना फैदों बे इलिगेल बियो आरो बेखौ रायजोफ्रा जायगानि मानसिफ्रा प्रटेस्ट खालामदों जाहोआ होनना बुंदों आरो जाहोनबो नाङा। दिनै बे जायगानि ट्राइबेलफ्रा गावहानो थानो जायगा गैया हा गैया आरो बे आदानि कम्पानिया खुन जुगनिफ्राय खुन अबेबा सात गाथोन दै बारनानै बे जायगायाव मोनसे माने पावार प्रजेक्ट खालामफैगोन बे खुनुदिन ग्रहन जायगा नङा। जोंनि ट्राइबेला बहा थांनो दिनै हा गैयिनि ट्राइबेलखौ दिनै माने आलाय सिलाय जानायखौ जों नुगासिनो दं आरो बे ट्राइबेलफोरनो हा होनांगौ हा होआखै दिनै बिसोरखौ गोदाव सोराव बोरै खालामबाय थानो नागिरदों सरकारा बे जोंनि बिराद साननो गोनां जाबाय। दा गथिखे जोङो बेखौ जाहोनो नाङा आरो बे रायजोफ्रा बे जायगानिफ्रा रायजो राजाफ्रा गासिबो बुंगासिनो दं जे जों जाहोआ खालामहोआ होननानै। आंबो दिनै बेखौनो रायजोफोरखौ बुंलाङो बे जायगायाव खुनु आदानि बे माने पावार प्रजेक्ट जानो मोना जाहोआ आरो जों बेनि थाखाय नांगौबा जिउ गारगोन थेवबो जों हा होआ जिउ गारगोन जों हा होआ जोंनि थांखिया दं बे आरो जोंखौ दिनै आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनो नागिरदों आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनो नागिरदों। दिनै जोंनि जिउखौ सनमान नागाराखै बे गोरिब गुन्द्रानि ट्राइबेलनि जिउआ जे जिउ मानसिनि जिउआ जे समान बयजोंबो बेखौ दिनै फाराग लाबोनानै ट्राइबेल जिउआ दाम गैया देखायनानै बे गिदिर गिदिर मानसिफोरनिल' जिउखौल' गिदिर दाम होनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि फेक्टरि खालामफैनो नागिरदों गथिखे बेखौ लाय होआ। आं दिनै सरकारखौ खावलायलुदों प्रमद बर'मोनखौ दिनै बिथांमोना दिनै बर'फोरखौ जेरावबो बे ट्राइबेलफोरखौ जेरावबो हाग्रा ओनसोलाव थानायखौ होखारबाय थायो न' बां सावनानै थानो जायगा गैया माबा इन्डास्ट्रि आदानि कम्पानि होनो नागिरो दा बिसोर बहा थाबावो होनबालाय दिनै गाबगु खुगु जागासिनो दं थानो जायगायानो गैया। दानि बे जौगानाय जुगाव दासिमबो जुदि जोंहा थानायनि मोनसे स्टेबोल जायगा जुदि गैयाब्ला जों माब्ला जिबन खांबावनो जोंनि फिसा फिसौखौ माब्ला जों फोरोंबावनो जोंनि न'खर संसारा बोरै जाबावगोन जोंनि भबिष्यतआ माबोरै जाबावगोन। बेखायनो जों बुंदों जे जों थांनानै थानांगौबा जोङो मोनसे सिद्धान्त लानांगोन थांखि लानांगोन जों जेराव दं बेयावनो जों गसंनानै थानांगोन जों नांगौबा बेयावनो जिउ गारगोन जों नांगौबा बेयावनो जुजिनानै जों जोंनि भबिष्यतखौ जों खालामनांगोन। बेखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गासिबो एकगत जानांगौ खुनु आदानि बे पावार प्रजेक्ट जानो मोना जाहोआ आरो जबरदस्ति बे जायगायाव आदानिया फैनानै बेयाव पावार प्रजेक्ट खालामनो हाया। बे 6 शिडिउल लिरनाय बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बियो ट्राइबेलफोरनि बे माने खुंथाय बियो बे खुंथाय एरियायाव 6 शिडिउल जानायनिफ्राय बाहेरानिफ्राय हा मोनफैया खुनुदिन रावबो मोना जोंनि माने ट्राइबेलफ्रानो बाहेरानिफ्राय जोंनाव हा मोनफैया आरो बे आदानियाव ओमफ्राय फैनानै बे जायगायाव हा लाफैनो बाहेरानिफ्राय बे 6 शिडिउलाव बे माने पारमिसिबल नङा। गथिखे बे जायगानि मानसिफ्रा बयबो गसंथानांगौ आरो बे जायगायाव इसिबां माने गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर दङ बे गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्राबो ट्राइबेलजों एकगत भाबै ज' ओंखारनानै जुजिनांगौ मानोना जों बेयावनो थांना थानांगोन जों बेयावनो जिबन खांनांगोन आरो जायफ्रा बेयाव दंखायो गुबुन जाथिफ्राबो जुदि बिसोर थानो मोनो जाहैबाय जेब्ला बेखायनो बे जायगानि ट्राइबेलफोरनि सुखु दुखुजों लोगोसे गोरोबफानानै जों एकगत भाबै खामानि मावनांगोन आरो बे आदानि कम्पानिखौ बेनिफ्राय जों होखारथारनांगोन आरो जों धरना होनांगोन जोङो प्रटेस्ट खालामनांगोन
आरो बे प्रटेस्ट खालामनाय धरनायाव जोंबो आइ आफा रायजो राजाफोरजों जों लोगो लाफैगोन गथिखे रायजो राजाफ्रा गिनो नाङा जाय रायजोफोर एरेस्ट खालामबा जोंखौ खालामग्रोथों फार्स्ट माने एरेस्ट खालामग्रो जोंखौ फार्स्ट खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा गावथारनांगौब्ला गावथारबाय फार्स्ट जोंखौ खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा आरो जों बेखौ खालामहोआ जों जुजिगोन रायजोफोर बयबो ओंखारबा जों दे जों हगारा जोंनि हाखौ जोंनो नांगौ जोंनि आबै आबौआनो रायजो जालांनानै थैलांबायबा जोंहाबोथ' गथ' गथाय दङना जोंहाबोथ' मोन्थाय दङना जोंहाबो फिसा फिसौखौ माय दोननो बिसोर जुदि कम्पानिखौ लाबोनानै दोनफैयोबा जों साख्रि बाख्रि जों मोननो हानाय नङा जों बेखौ जों होनो हानाय नङा जों होनो हानाय नङा जेबोखौनो जों होनो हानाय नङा जोंहा गथ' गथायखौ जों माय दोननो जोंहाबोथ' रायजो जानांगोन नांगौबा जों थैगोन नांगौबा जिउ गारगोन जों थेवबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जोंनो नांगौ जोंनि हाखौ जों गोदोनिफ्रायनो रायजो जाबाय आरो गथ' गथाय बांगोन बबाव दोननो जोंनो नांगौ जों हाखौ जों हगारा बे फैदों दाखालि सानब्रै सानबा एक सप्ताहनि आगोल फैदोंमोनबो बिसोर आदानि कम्पानिनि फिसाला फैदों होनना खोनादों आं डिसि सोरबा सार्कोल अफिसार डिएफअ बिसोरखौ लानानै नायदिंफैदों होननाय आंबो नुदों गारि फैनायखौ आंबो नुदों अबसे खिन्थु मेन खोथाया जाहैबाय बे हाखौ जों खुनु पद्दाय हगारनो हाया खारन बेवहाय जोंहा इयुन जेनेरेसननि खोथा दङ जोंनि नेचारनि खोथा दं एफाबां 3600 बिगा हाखौ जों बोरै हगारनो जों बाहाय खुनु पद्दाय हगारनो हाया बे हाखौ खारन जोंहा जेनेरेसननि खोथाखौसो जों सिन्था खालामदों जोंहा बहुद फिउचार जेनेरेसननि खोथा दङ बे जेनेरेसननि थाखाय जोंनो हा नांगौ जानानै फैगोन खारन दिनै मोनसे खोथाखौ स्पस्ट जे जोंखौहाय ओरैनोबा हा एलटमेन्टखौनो होआ सरकारा हा जोंखौ मोनसे षड़यन्त्र बानायदों जाहाथे आदानि कम्पानिखौ लाबोनानै जोंनि बे गरिब गुन्द्रा न'खर जों जे बर' मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बाहाय थानायखौ दखल खालामनायनि मोनसे सेस्था बे बिराद अपसेस्था माने बेखौ जोंखौ धंस खालामनायनि पद बियो जों बेखौ खुनु पद्दाय मानिनाय नङा आरोखि आरो बेवहाय दिनैहाय मेल खुंदों नैबे फाग्लिजरा फाथुआव बिनि मोनसे सांग्रांथि मेल खुंदों जोंनिफ्राय गोजान गोजाननिफ्राय आलासि बिथांमोनखौ आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मोनसे दाखालिबो जोंनि बासबारि ओनसोलाव 18टा गामिनि रायजो राजाखौ लानानै मिटिं खुंखांबाय आरो बे खोथाया दिनैनो दाखालिनो स्पस्ट जानांगौमोन जे आदानि कम्पानिनो जों थार्मेल प्रजेक्ट पावारनि थाखाय जों बेखौ हाखौ हगारनो होना दाखालिनो क्लियार जानांगौमोन आरो बाहाय जोङो दिनै फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 खालपानि बे रायजो राजाफ्रा जोंहा महा खथि दङ जोंहा मोनसेबो बे थार्मेल प्रजेक्ट पावार जानायावहाय जोंहा खुनु बेनिफिट गैया जार फलते रायजो राजाफ्रा बाहाय खुद्रिसादजों जों बे हाखौ खुनु पद्दाय हगारा बास बेनो जोंना स्पस्ट बाहाय जों बाहाय ABCD जों जेबो सोंनो थाङा जों हाखौ हगारा बेनो स्पस्ट खोथा जोंना बास